Hello friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि स्लाव बरायनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर जोंहा दिनै गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। डेटआ नै लोगोफोर 30 सेप्टेम्बर मैया ओंखारना फैदोंमोन। ओमफ्राय आंनि दा भिडिअ खालामनाया एसे लेट जाबाय लोगोफोर। दिनैथ' अक्ट'बरनि 1 जाबाय। मैयानो जोंहा बे नटिफिकेसना ओंखारना फैदों लोगोफोर। बे नटिफिकेसना डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार बेनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों लोगोफोर। बेहाय एड्रेसबो होनाय दंखायो नै स्वास्तिया बावाननो बिनिफ्राय फैदों गुवाहाटी 36 बेनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों आरो बे गभर्नमेन्ट अफ आसामनि सिङावनो माने आन्दारावनो गोलैयो आरो बे साख्रिया जोंहा गभर्नमेन्टनि साख्रि आरो माने आसाम गभर्नमेन्टनि साख्रि फैदों लोगोफोर। बेनि गासिबो डिटेल्सखौ आं दायो खोन्थानो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। जोंहा बे पस्टनि नामखौ होनाय दङ लोगोफोर बेहाय ग्रेड 3 होन्दों। ओमफ्राय मोनसेया बे ग्रेड 3 आवनो जोंहा ओरै दं आरो जेनेबा इनक्लुडेड मोनसेया ग्रेड 3 आवनो टेकनिकेलनि मोनसे पस्ट थागोन। ओमफ्राय माखासेया जोंहा नन टेकनिकेलनि सिङाव माखासे पस्टफोर थागोन होन्दों। ओमफ्राय बे ग्रेड 3 आनो जाबाय जोंहा बे ग्रेड 3 नि सिङावनो आन्दारावनो गासिबो माने साख्रिया थाजोबगोन आरो टेकनिकेल आरो नन टेकनिकेला। जोंहा लोगोफोर अनलाइनखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैनो नांगोन ना। बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना चेक खालामनो हागोन। जोंहा लोगोफोर अनलाइन एप्लाइआ 6 अक्ट'बरनिफ्राय सोलिगोन। दिनैथ' जोंहा 1 थारिखसो नालाय अक्ट'बरनि 1 थारिख दिनै नोंथांमोना अक्ट'बरनि 6 थारिखनिफ्रायसो अनलाइन एप्लाइ सोलिगोन। ओमफ्राय अनलाइन एप्लाइआ 6 थारिखनिफ्राय सोलिनानै जोंहा 21 अक्ट'बरसिम थागोन होन्दों अनलाइन एप्लाइआ 12थासिम थागोन होन्दों आरो मिडनाइट 21 अक्ट'बरनि 12थाया हरनि 12थासोआव जोबगोन होन्दों आरो अनलाइन एप्लाइआ। नोंथांमोना 6 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। आरो बेहाय मेनसन खालामनाय दंखायो लोगोफोर जोंहा माखासे पस्टनि नामखौबो होनाय दंखायो जे नेम अफ पस्ट फार्स्टआवनो दङ जोंहा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टनि नामानो जाबाय रेफ्रिजारेटर मेकानिक बिनि थाखाय जोंहा नाम्बार अफ भेकेन्सि टटेल पस्टआ दङ जोंहा सासेल' दङ बिनि थाखाय गासै सेलारिखौ मेनसन खालामनाय दंखायो जेनेबा रेफ्रिजारेटरनि थाखाय नोंथांमोना 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होनना बे बुंदों। सेकेन्ड नाम्बारनि पस्टआ ANM एक्सिलारि नार्स एन्ड मिडवेफ्स होनो बेखौ जायनि टटेल पस्टआबो दंखायो 545 जोंहा गासै टटेल पस्ट दङ बे साख्रिनि थाखाय सेलारिबो सेम टु सेमानो 14,000 निफ्राय 60,500 सिम नोंथांमोना मोननो हागोन होन्दों। कम्पिउटार जा कम्पिउटारनि थाखायबो गासै नाम्बाराव भेकेन्सिया दङनो 16 जा गासै टटेल पस्ट दङ बिनि थाखाय जोंहा सेलारियाबो सेम टु सेमानो 14,000 निफ्राय 60,000 सिम मोनहैगोन नोंथांमोना। ओमफ्राय नैबे 4 नाम्बारा जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय 9 जन माने 9 साख्रिनि पस्ट दङ बेहाय सेलारियाबो एखेयानो 14,000निफ्राय 60,500 सिम नोंथांमोना मोननो हागोन। फिल्ड वर्कार ससियेल वर्कार बिनि थाखाय 11 जन दङ गासै टटेल पस्टआ सेलारिया 14,000 निफ्राय 60,500 सिम नोंथांमोना मोननो हागोन। आरो नैबे 6 नाम्बारनि पस्टनि नामा जाहैबाय फिल्ड एन्ड इभुलेसन वर्कार बिनि थाखाय दङ जोंहा गासै टटेल पस्टआ 3 सेलारिया 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जाहैगोन होन्दों। बे 7 नाम्बारा जोंहा होन्दों स्टेन' टाइपिस्ट बिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 7 बिनि थाखाय जोंहा सेलारिया दङनो 14,000 निफ्राय 60,500 सिम जोंहा सेलारिया बारायहैगोन होन्दों। जोंहा 8 नाम्बार पस्टनि नामा जाबाय लेबरेटरि टेकनिशियान बिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टखौ होनाय दङ 3 बिनि थाखायबो सेलारिया गासिबो माने जोंहा सेम टु सेमानो 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जोंहा सेलारिया जाहैगोन होनना बुंदों आरो बेनो जाबाय जोंहा 8था बे माखासे पस्टनि नामफ्रा बेहाय जोंहा टटेल प्लास खालामबा बेसेबां जायो नोंथांमोना बेखौ प्लास खालामबानो जाबाय गासै टटेल पस्टआ बेसेबां जायो नैबे 545 दं गोबाङानो माने टटेल पस्टआ दं आरो नोंथांमोना नायनो हागोन। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै बबे साख्रिनि थाखाय बेसेबां फरायनाय नांगौ आं बेखौ फारि फारि नोंथांमोननो खोन्थानोसै। नैबे जोंहा फार्स्ट नाम्बारावथ' पस्टआ दंमोन ना रेफ्रिजारेटर मेकानिक बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन HSSLC मा होनदों नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे नोंथांमोननियाव माने ITID नि डिप्ल'मानि मोनसे सार्टिफिकेट थानो नांगोन ITI लानाय जानांगोन नोंथांमोना अब्लासो नोंथांमोना रेफ्रिजारेटर मेकानिक बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नैबे सेकेन्ड नाम्बार पस्टनि थाखाय ANM एक्सिलारि नार्स एन्ड मिडवेफ्स बे साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय बे होन्दों नोंथांमोना ANM ट्रेनिं पास जानाय जानांगोन गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बिनिफ्राय नङाबा नोंथांमोना मोनसे आरो होन्दों इनस्टिट्युट अर्गानाइज्ड बाय इण्डियान नार्सिं काउन्सिल नोंथांमोननियाव मोनसे काउन्सिलनि रेजिस्टार जानाय मोनसे नांगोन काउन्सिलनि बेहाय ओरै होन्दों
ANM ट्रेनिं पास जानाय नांगोन नोंथांमोना इनस्टिट्यूशननिफ्राय गभर्नमेन्ट अफ आसाम इनस्टिट्यूशननिफ्राय ANM ट्रेनिं पास जानाय जानांगोन नङाबा नोंथांमोननियाव मोनसे रिकगनाइज्ड इन्डियान नार्सिं काउन्सिल एन्ड आसाम नार्सिं काउन्सिलनि मोनसे रेजिस्ट्रेसन जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे ANM साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जोंहा बेहाय आरो थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जा पस्टनि नाम्बार दंमोन कम्पिउटार बे कम्पिउटार साख्रिनि थाखाय नोंथांमोना फरायनाया जानांगोन ग्रेजुवेट जानो नांगोन नोंथांमोना मा होनदों ग्रेजुवेट माने नोंथांमोना डिग्री पास जानाय जानांगोन जायखिजाया आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन जुदि नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बांसिनानो 1 इयारनि लायो नोंथांमोना जुदि 1 इयारनि दङबा बे 6 मान्थ्सनि जायगायावबो नोंथांमोना माने 1 इयारनिखौ होनानै एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानाय 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जुनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय बे सेम टु सेमानो लोगोफोर दहाय आं होनदोंमोन ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया स्ट्रिमजोंनो ओमफ्राय नोंथांमोननियाव 6 मान्थ्स नङाबा नोंथांनियाव जायखिजाया 1 इयारनि कम्पिउटार सार्टिफिकेट थाबानो नोंथांमोना बे जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंहा 5 नाम्बार रिक्रुटमेन्टआव दंमोन फिल्ड वर्कार एन्ड ससियेल वर्कार बिनि थाखाय नोंथांमोननियाव फरायनाया जानांगोन हायार सेकेन्डारि पास HSSLC होनदों नालाय माने हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन नोंथांमोना बेजों लोगोसे नोंथांमोननि नांगोन 6 मान्थ्सनि डिप्ल'मा कम्पिउटार एप्लिकेशन नोंथांमोननियाव 6 मान्थनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन होनदों नोंथांमोननियाव 1 इयारनि थाबाबो 6 इयारनि जायगायाव 1 इयारनिखौ होनानै एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे 6 मान्थ्स नङाबा 1 इयारनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाया बे फिल्ड वर्कार आरो ससियेल वर्कार साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 6 नाम्बारनि जोंहा फिल्ड एन्ड इभुलेसन वर्कार बिनि थाखाय बे सेम टु सेमानो दहायनि बायदिनो हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे 6 मान्थ्स नङाबा 1 इयारनि एप्लिकेशन माने कम्पिउटार एप्लिकेशन सार्टिफिकेट थानो नांगोन होननानै बुंदों अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन फिल्ड एन्ड इभुलेसन वर्कारनि थाखाय 7 नाम्बारनिफ्राय जोंहा 7 नाम्बार पस्टनि थाखाय पस्टनि नाम्बार दंमोन ना स्टेन' टाइपिस्ट बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया ग्रेजुवेट जाबानो जायो आर्ट्सजों जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा आरो पार्सेन्टेजनि जेबो रिक्रुटमेन्ट होआखै बेहाय बेजों लोगोसे नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानायजों लोगोसे डिप्ल'मा थानो नांगोन होनदों बे ओरैबो होनदों आरो नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट पास जाबाय जायखिजाया ग्रेजुवेट पास जानानै एप्लाइ खालामनो हागोन होनदों बे स्टेन' टाइपिस्टनि थाखाय आरो जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट लायाखै जेनेबा डिप्ल'मा लादों स्टेन'ग्राफियाव बिथांमोनाबो माने स्टेन' टाइपिस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे स्टेन' टाइपिस्टनि थाखाय जायखिजाया ग्रेजुवेट पास जानानै एप्लाइ खालामनो हागोन होनदों लोगोफोर 8 नाम्बारनि थाखाय जोंहा लेबरेटरि टेकनिशियान बे लेबरेटरि टेकनिशियानखौ एप्लाइ खालामनो मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन लोगोफोर अब्लानो नोंथांमोना मेट्रिक पास होनफ्लांबाय आङो हायार सेकेन्डारि पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंखादों नै लोगोफोर HSSLC फार्स्ट होनदोंना ओमफ्राय अर्स होनदों बेथ' ओमफ्राय जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन डिप्ल'मा लानाय सार्टिफिकेटआ लेबरेटरि टेकनिशियाननि मोनसे डिप्ल'मा लानाय बिथांमोनाबो माने एप्लाइ खालामनो हागोन होनदों बे नैबे जोंहा 8 नाम्बार पस्टनि थाखाय माने हायार सेकेन्डारि पास जाबानो लेबरेटरि टेकनिशियान साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन एप्लाइ खालामनो हागोन होनदों माने नोंथांमोना डिप्ल'मा गैयाबाबो जागोन होनदों बेनोमोन जोंहा बे माखासे इडुकेसनेल क्वालिफिकेसन आं गासिबो जोबबाय गावबागाव साख्रिनि नामनि केटेगरि वाइज आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय मा क्वालिफिकेसन नांगौ मा फरायनाय नांगौ दाना फैदो जोंहा एजआ जानांगोन नोंथांमोना 18 बोसोरनि गाहाय जानो मोनानो 18 बोसोर जानाय जाथारनांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हौवासा हिन्जावसा गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंखादों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायनो हागोन नै बे बुंखादों लोगोफोर बेजों लोगोसे जोंहा बे फिस लानाय जानाय नङा होनदों नो फिस इज रिक्वायर्ड टु पेड जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जेबो पेमेन्ट खालामनांगौ गैया अनलाइन पेमेन्ट खालामनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना माने फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन आरो अनलाइनै फिस होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामनांगौ होनदों बे अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांबानो जाबाय बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनखादों जेब्ला 6 अक्ट'बर फैयो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेजों लोगोसे बेहाय होनखादों जोंहा 2 पासपर्ट साइज कपि नांगोन लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव आरो बेजों लोगोसे मा नांगोन होनदों नोंथांनि बार्थ सार्टिफिकेट नोंथांनि जेनेबा डेट माबानो आरो जेनेबा बार्थ सार्टिफिकेट नोंथांनि जोनोम जानायनि डेटखौ नांगौ होनदों ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांनियाव बे बार्थ सार्टिफिकेट गैयाबा नोंथाङा मेट्रिकनि एडमिट कार्डखौबो होनो हागोन आरो मेट्रिकनि एडमिट कार्डखौ होआबाबो नोंथांमोना मेट्रिकनि पास जानायनि सार्टिफिकेटखौ होजागोन एज प्रुफ हिसाबै जोनोम जानायनि प्रुफ बेसेबां मायथाइयाव जोनोम जानाय बेखौ प्रुफ हिसाबै नोंथाङा होनो हागोन होनदों बेफोर डकुमेन्ट्सखौ
C नाम्बाराव नोंथाङा गासिबो अल पास सार्टिफिकेट नोंथाङा मा पास जानो हागौ बेनि गासिबो सार्टिफिकेटखौ नोंथाङा आपल'ड खालामनो नांगोन होनदों आरो बेजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेट नोंथांनो जुदि कास्ट सार्टिफिकेट दङबा नोंथाङा होनो हागोन आरो गैयाबा होआबाबो जागोन होनना बे बुंखादों बेजों लोगोसे E नाम्बाराव होनदों नोंहा डोमिसाइल सार्टिफिकेट थानो नांगोन डोमिसाइल सार्टिफिकेट गैयाबाबो नोंथांनाव पार्मानेन्ट रेसिडेन्टशिप सार्टिफिकेट जायखिजाया मोनसे थाबानो जाबाय नोंथांनाव पार्मानेन्ट रेसिडेन्टशिप सार्टिफिकेट थाबाबो जागोन नङाबा बे गैयाबा नोंथांनाव डोमिसाइल सार्टिफिकेट थाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों पार्सन विथ डिसेबिलिटि नोंथांनाव जुदि सोरनावबा डिसेबिलिटि माबाफोर प्रब्लेम दङबा नोंथाङा बिनि सार्टिफिकेट होनो नांगोन ओमफ्राय जुदि गैयाबा नोंथांनाव डिफारेन्टलि एबल सार्टिफिकेट नोंथाङा होनो हागोन दङबा सानदों नालाय इफ एनि ओमफ्राय नोंथांनाव मोनसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट थाथारनो नांगोन लोगोफोर नोंथांनाव जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट गैयाबा नोंथाङा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथांमोननो आं खोन्थागासिनो दंखायो गासिबो जेनेबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट गोनां जानानै फैगासिनो दं दायो बेनिखायनो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि लेबर अफिसाव थांनानै बानायना लाहैबानो जाबाय नोंथांनि गासिबो इडुकेसनेल क्वालिफिकेसननि डिटेल्सफोरखौ लांनानै नोंथाङा बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ अननानै बानायनानै लाहैथां जोंहा 8 नाम्बाराव बे होनना बुंखादों लोगोफोर जायफोर बिथांमोना नार्सारिं रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट दङ बिथांमोना होनो हागोन होनदों आरो गैयाबा बिथांमोना होना होनना बेहाय बुंखादों इक'नमिकेलि उइकार सेक्सन जुदि इक'नमिकेलि उइकार सेक्सननि माबा सार्टिफिकेट दङबा नोंथाङा होनो हागोन होनना बे बुंदों बेजों लोगोसे ITI पास जानायनि सार्टिफिकेट दङबा नोंथाङा होनो हागोन होनदों ओमफ्राय बेहायबो होनदों कम्पिउटार कर्स सार्टिफिकेटनि जुदि नोंथाङा दङबा बेखौबो होनो हागोन होनना बे बुंदों गैयाबा नोंथाङा होआबाबो जागोन होनदों वेरएभार एप्लिकेबल दङबा होनांगोन होनना बे बुंदों बेजों लोगोसे जोंहा माखासे बेहाय डिटेल्स होनाय दङ लोगोफोर नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय जोंहा मा टेस्ट लानाय जागोन बे गासिबो बे मेनसन खालामनाय दङ नोंथांमोना अननानै बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै गासिबो डिटेल्सखौ नायबानो जाबाय बे नटिफिकेसननि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों अननानै नोंथांमोना भिडिअ नुनानै बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय ओमफ्राय बेहाय गासिबो डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना गासिबखौबो फरायनानै नायनो हागोन एप्लाइ अनलाइनआ जोबोद 6 अक्ट'बरनिफ्राय सोलिगोन आं एप्लाइ अनलाइन खालामनानै नोंथांमोननो प्रुफ देखायगोन नोंथांमोना बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्ला 6 अक्ट'बर जायो अब्ला आं नोंथांमोननो माने स्टेप्स बाय स्टेप्स अनलाइन एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन बेनोमोन लोगोफोर बे साख्रि फैनाया गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार बेनिफ्राय जोंहा साख्रि फैनाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा नेनानै थाबानो जाबाय 6 अक्ट'बरनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन सानफ्रामबो भिडिअखौ शेयार खालामना होलायदो लोगोफोर गोजोन्थों